हेलो लोगोफोर खुलुमबाय बर' हारिमु ट्रेडिशनल इउट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै नोंथांमोननो जोङो आं दिन्थिगोन गुवाहाटीनि मोनसे जायगा जाय जायगायाव जोबोर समायना आरो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो लोगोसे दिन्थिगोन नोंसोरनो सरायघाट दालां जायखौ आङो फरायनानै मोनदोंमोन थाखो 9 आव बे दलंनि सोमोन्दै नाथाय आङो नोंथांमोननो दिनै खिथिगोन आरो आंबो नायगोन लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो मोजां जायगाफोरखौबो दिन्थिगोन नोंसोरनो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय स्किप खालामालासिनो लोगो नोंथांमोन गुवाहाटीनि समायना नुथाय नाय लोगोफोर गारियाव दोङो जोङो गारिफोरा थिखांदों ओमफ्राय ओंखाराखै ओंखारनानै दिन्थिनाय जायाखै गारिनिफ्रायनो दिन्थिदो हाई रोड 4 लाइननि बे ये पहाड़ मिलने वाला है अभी थोड़ा मिल रहा है दायो समायना रमायना जोङो पाहाड़ नुगोन गोजौ गाहाय गुफुरनो पाहाड़ सायावनो गोबाङानो न' बनायबाय सम सम पाहाड़ा गुगायो समायना नै पाहाड़ा नायलाय बोरै गुगायो मोजां नायबानो जाबाय पाहाड़खौ जोबोर मोजां नाय नै बोरै गुगानाय नैबे जाबाय हाजो बेसेबां समायना नै जायगाफोरा नैयावहाय लामानि टेक्स लायो इथि फारसेथिं माने आगदाथिं गाले बिराद लाइन जाना दं आरो गारिफोरा समायना बेसेबां समायना नाय हाजोआ नायनो बेसेबां समायना गोजाननिफ्राय जोबोर मोजां नुद्राय ना खाथियाव बाहाय एसे गाज्रि नुयो थेवबो बहुत गोजौ गिथावना बहुत जिब जुनार थायो बेफोराव आरो पाहाड़ा हानि गोजा नङा अन्थाइ आरो गुवाहाटी पाहाड़ा गोजा हाया गोजा आरो मा गोथां नङा गोसोम नङा दलङा बेसेबां गोजौयैनो नायलाय अभार ब्रिज बर'नि खनसे मिटिं जानाया बाथौनि बैयाव जादोंमोन गुवाहाटीयाव जानाया नै जोङो दायो ब्रह्मपुत्र ब्रिजखौ माने सरायघाट दालांखौ मोनबाय नाय सरायघाट दालां बेनिफ्राय बुरलुंबुथुरनि समायना नुथाय फिसा नावखा लानानै दैयाव बुरलुंबुथुराव ओइनि गेजेराव माबा ना सारबाय थादों नुवा खोमसि माने मोजां नुहुरा एसे रोमै न' दङ गुवाहाटीया बहुत गिदिर नालाय नुहुरलाया इदि गोबां हाजो दङ आरो इदि न'फोरबो दङ गुवाहाटीनि नुथाया इनि बोरै माने आं गारिजों थांबाय थादों माने थाबायनानै थांनाय जायाखै लासै दिन्थिनो हायाखै बेनि थाखाय नोंथां नायगिरि नोंथांमोननियाव निमाहा बिनाय थाबाय बुरलुंबुथुराव जायफोरा गुवाहाटी नायफेराखै नायनो फैबाय नागिरदों नङा जायगाफोरा गोबां समायना नाथाय आङो लासै नोंथांमोनखौ दिन्थिनो हायाखै बुरलुंबुथुरनि नैबे दालांनि जों गारि थांबाय थादों सिंथिनो माबा ट्रेना खारो और बेसेबां गोदोर गुवाहाटीया ओइनि बहुत गोदोर नै ट्रेन लामाया नैथि बुरलुंबुथुरनि दालांनि सिंथिं फैनाय ट्रेन लामाया लामाफोरा नाय बेसेबां पिस बिराद पिनलु पानला न' दंसै बेयाव बै हाजो नुहुरनाय माने न'आनो न' गोजा माने पाहाड़खौ सेबायनो न' बनायदो गुवाहाटीयाव लेन्डस्लाइड जायो बेनिखायनो अखा बांद्राय हाबाथाय गुवाहाटीयाव बेनाजुरिखौ सावनाया बैथि दङ बैथि
भुपेन हाजरिका सावनाया बै गोजौ जि नुदोंना बैखिनियावनो दोङो भुपेन हाजरिका सावनाया जायगाया नैबे अभार ब्रिज होनो नैखौनो बिदि नैबे साथि थांबाथाय एयारपर्ट मोनहैयो नैबे सराइघाट गोदान दालाङा माने बुरलुंबुथुरनि सायाव जानाय दालाङा नैबे ब्रह्मपुत्र जों बिथिंनो थांदों आइखिनि नुनाया गोजान नैबे गोदान बुरलुंबुथुर दालाङा बाय बाय लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै भिडिअखौ जुदि मोजां नायना जुदि मोजां लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो आरो कमेन्ट हरनो दाबावखा लोगो नोंथांमोन थेंक्स फर वाचिं बाय बाय